खुलुमबाय, आंनि मुङा लैहोर लैहोर गयारि। दिनै आङो सासे फरायसा जानानै आरो बिटिआर हालामनि सासे थागिबि जानानै आरो बेजों लोगोसे बर' बिमानि फिसा जानानै आङो दिनै बर' हारिनि बागै आङो फंनैसो बाथ्रा बुंनो आखायाव लादों। दिनै जों नुनो मोन्दों, बर' हारियाव बिराद गुलाय गुजाय जानानै दङ। जोङो गावजों गाव बिदा फंबाय नायलायनो हायै जानानै दङ। आरो बेजों लोगोसे जोङो दिनै मोनाबिलि समाव जों नुनो मोननाय बायदि, निउसाव नुनाय बायदि, जिहेथु बिथां जोंसार मुसाहारि जाय रुंसारि जानानै थांनाय, बिथांनि न'आव जोङो थांनानैहाय जोङो बिथांनि न'खरखौ नायनानै आरो बिनि बिसि आरो जाय बिनि बिथांनि फिसाजो उन्दै 15 दिननि जाय उन्दै जारौ दंमोन, बिथांमोनखौ नायनानै जोङो बिराद गोसोआव दुखु मोनदों आरो गाबखांनाय फैदों जे जोंनि बर' हारिनि बिमानि सासे, बर' हारिनि बिमानि सासे फिसायानो थैदों दा दिनै। नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय दिनै बयबो सिरि जानानै दङ। रावबो इन्टेलेक्सुयेल, रावबो मिडिया कभार खालामहैदोंबाबो गोथौयै कभार खालामाखै। दिनैहाय जोंनि मन्त्रि, एमएलएफोर आरो जोंनाव गोबां सात्र संगठन दङ। बुंनो थाङोबा जोंनावहाय दिनै बर' हारिनि गेजेराव मोननै सात्र संगठन दङ। एबसु दङ, दुलाराय बर' फरायसा आफाद, आरो बिएसु दङ, बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन। दिनै जोंनि बर' हारिनि जाय सिनस्रि सात्र समाज, बिथांमोना दिनै मानो सिरि जानानै दङ? आरो आं सोंखारिनो सानदों बिथां दिपेन बर' बिथांनिसिम, जाय जोंनि बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि, बिथांनिसिम आं सोंखारिनो सानदों। दिनै जोंनि बर' फिसाया रुंसारि जानानै थांबाय, नाथाय नोंथांमोना दिनै मानो सोंनो फैयाखै बिथाङा बिथांनि न'खरावहाय माबायदि जानानै दङ? बिथांनि फिसाजो उन्दै जाय 15 दिननि जाय गथ' जारौ, बिथाङा माबायदि जालांगोन आरो बिनि इयुना माबायदि जालांनांगौ, बिनि फिउचारा माबायदि जालांनांगौ, बिनि बागै रायलायनो मानो फैयाखै? आरो आं सोंखारिनो सानदों बै बिथां निउस चेनेलफोरखौबो। दिनै गोबां निउस चेनेल दङ जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय। दा बिथां निउस चेनेलफोरा दिनै मानो बिथांनि गोथै सह लाबोनाय समावहाय बिथांमोना मानो कभारेज खालामहैयाखै? बिसोरनि न'नि दुखु सुखुखौ दिनै मानो मोजाङै सोंनानैहाय सरखारनि सिगाङाव दिनै मानो अनुरद खालामहैयाखै? जोङो नुनो मोनदों, दहाय जेब्ला बिथां जोंसार मुसाहारिनि जेब्ला डेड बडिखौ लाबोदोंमोन, बे समावहाय रावबो निउस चेनेल गैया, रावबो मिडिया गैया। बिथांखौहाय खालि मोनसे एम्बुलेन्साव हरफानानैहाय बिथांखौ न'सिम लाबोनानै दोनख्लायनानै गालांदों। दा नंखायनो आङो साफ्रोमबो बर' बिमानि फिसानिसिम आं खावलायनो सानदों, जाहाथे जोङो बयबो बर' हारिनि फिसाफोरा खौसे जायो आरो जोंनि बर' हारिनि गुलाय गुजायखौ नुनानै जोङो जाहाथे नेवसिनानै थाया। जोङो जयैनो मोनसे एकगुट जानानै जाहाथे जोङो बेफोरखौ जोङो फाइट खालामनो हायो आरो जाहाथे जोङो फिउचारावबो सोरनिबा बिदा फंबाय आरो आंनि बा आंनो बा नोंथांमोनानो जाहाथे एनकाउन्टारनि सिखार जाया, बेनिखायनो जाहाथे जोङो सांग्रांथि जानानै थायो, बेनो जोङो लामायाव आगान सुरनांगोन। मानो होनबा जोंनि बर' हारियाव खौसेथि गैला। बे खौसेथि गैयैनि जाहोना जाहैबाय माखासे पलिटिकेल इसुनि थाखाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय गावजों गावनो नांलाय खमलाय, दानथार सुथार जानानै दङ। जाहाथे बेफोर समाधाना गासिबो समाधान जालांजोबो बेफोर प्रब्लेमसफोरा। आरो मोनसे खोथा आं बुंनो सानो, गोदो जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, फादार अफ बड'नि समायनिफ्रायनो जेब्ला जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट नांबोबाय थादोंमोन, बे समनिफ्रायनो गासिबो जोंनि बिएलटि नि जाय केडारफोरानो हक बा एनडिएफबि नि केडारफोरानो हक, बिथांमोना हाग्रायाव थायै थायै बर' हारिनि सान्थिनि थाखाय आरो बर' हारिनि जे उन्नयन, बर' हारिया जाहाथे गोख्रोङै गसंनानै संसार जानो हायो, लेखा फरा फरायनो हायो, जाहाथे गुबुन हारिफोरजों गादब जाया, नेवसि जाया होननानै जोङो दिनै बड'लेण्ड आन्दलन खालामबोदों। बिनि गेजेरजोंहाय जोंना दिनै मोनथाम सुक्ति जाबाय, बिएसि सुक्ति जाबाय, बिडिसि सुक्ति जाबाय आरो बेजों लोगोसे नै दाख्लैसो जानानै थांनाय बिटिआर सुक्ति, जायखौ जोङो पिस एकर्ड बुंनानै बुङो। बेफोर पिस एकर्ड जानायनि उनावबो दिनै जोंनि बर' समाजाव आरो बड'लेण्डनि जे इनभाइरनमेन्टआवहाय दिनैबो माने जोङो पुलिसनि गुलि जानांगौनि दरखार जानानै फैदों। जोंनि बड' पिस एकर्डआ दिनै माहा थांखो? बड' पिस एकर्ड जानायनि गेजेरजों जोङो ओरैबायदि जानांगौमोन, जाहाथे जोंनि बर' हारिनि गेजेराव आरो रावबो पुलिसनि गुलिनि सिखार जानाङा, रावबो एनकाउन्टार जानाङा। बिनि थाखाय बड' पिस एकर्ड जालांदोंमोन। दिनै नरेन्द्र मदि फैनानै थांदों। दिनै हेमन्त बिश्व शर्मामोन बायदिया इलेकसन केम्पेइन खालामनो थाखाय दिनै क'क्राझार, उदालगुरि, बाक्सा, चिराङावहाय खननै खनथाम फैबाय थानो हादों। दिनै जोंनि जाय गिदिर गिदिर लिडारफोर, जोंनि एक्स चिफ आरो जोंनि दा present chief minister, sorry, present chief, बिथांमोनहा दिनै मानो सिरि जानानै दङ? बिथांमोनहा मानो बिथांमोननि न'आव थांनानै दिनै माबा मोनसे राहा, माबा मोनसे लामा दिनै मानो दिन्थिहैयाखै? बा बै जारौ उन्दै जाय 15 दिननि जाय जारौ, बिनि थाखाय मानो जेबो सुबिदा होआखै आरो न'खरनि थाखाय दिनै जेबो सुबिदा होआखै? ओंखायनो आं खावलायनो सानदों, जोंनि बर' हारिनि जेसेबां स्टुडेन्टफोर दङ, आदा आब' आरो आदै मादैफोर दङ, जाहाथे बयबो ज' जानानै फै, जोङो लोगो नांनानै जोंनि बर' हारिनि सेफटिनि थाखाय आरो जोंनि बर' हारिया जाहाथे गोजौआव गोग्गोमै जौगालाङो, बिनि थाखाय जाहाथे जोङो माबा मोनसे हिद्दान्त लानो हायो। बेनि थाखायनो आङो खावलायनो सानदों, जोंनि बर' हारिनि फिसाफ्रा सांग्रां जानानै थायो आरो जोंनि बर' हारिनि गुलाय गुजायखौ नुनानै जाहाथे रावबो सिरि थाया। बयबो गावनि भइसखौ रेस खालामनानैहाय बर' हारिनि प्रब्लेमखौ समाधान खालामो। दा आं बेखौनो आसा खालामबाय।